Hello friends, welcome back to my channel. दिनैहाय माने फुंनिफ्रायनो खुवा खुदों आरोना नै जेरावबो खुवाजोब दिनै एकदमबारे गुसु गोजां बोथोर बहरल'खा आरोना दिनैनि दिनाव बेकग्राउन्डफोरखौनो मोनसेबो साइज नुवाखै नै खुवानि थाखायनो जेरावबो मोले मोले माने बिलाइफोरखौबो गोथां नुवाखै आरोना ओरैनो मेसेङाव गोथां जाखाया आरो गोथां नुसिनबावाखै बेफोरबायदि खुवा खुयोबाना गामियाव माने लामाफ्राव बेरायग्लांलाबायनांगौ आरोना दसे इन्ट्रेस्ट मोनो बेफोरबायदि खुवा खुयोब्लाना बार जानांगौ माइन्डफ्रा फ्रेश जायो आरो बेनिखायनो आंबो दिनै ओंखारबाय आरोना जानो मानसिफ्रा मालाय स्कुलाव थांजोबलायबाय 8टा जाबाय टाइमा होमबाबो आंहा दा मर्निं वाक खालामनायसो टाइम रायजोफोर माने दिनै खुवा खुदोंना ओंखायनो मर्निं वाक खालामनाय जादों आरो 8टा जाब्लाबो नैबे जाहैबाय गामिनि एलपि स्कुल रायजोफोर बियो माने जोंनि बिक्रमपुर एरियानि एलपि स्कुल आरोना बियो बेयाव उन्दै उन्दै गथ'फ्रा फरायगासिनो आरो जायखिजाया भिडिअ'आ बिदिनोसै जास्ट मर्निं वाक माने खुवा खुनायखौ नोंथांमोननो देखायनो थाखाय बा नोंथांमोनजों रायलायनो थाखाय बे भिडिअ'खौ खालामनाय जादों नैबे आं थाबायलांबाय थानाय लामाया जाहैबाय जोंनि न'निफ्राय ओंखारबोनानै ओरै सोनाब फारसे थांनाय आरो ओमफ्राय बे लामाया डाइरेक्ट बेंटल सहैयो बेंटल टाउन सहैयो ओमफ्राय आं बे लामाजों थांगासिनो आरो ओमफ्राय ओरै थाङोबा जाहैबाय सानजा फारसे आरोना ओमफ्राय ओरै फैयोबा जाहैबाय सोनाब फारसे बे सोनाब फारसेजों थाङोबा बेंटल मोनहैनाय जायो आरो मानसिफ्रा रावबो सिखाराखै नामा सोरबा सोरबा गुसुखाय खम्बल जोमनानै थालांगासिनो खोमा खिन्थु आं सिखारबाय आरोना ओइ अबाव थांनो नागिरदों नोंलाय हो नों गलालै आंजों एबार माबायदि नुदों रायजोफोर जोंनि गामिया हाग्राबारिबो होनजायो आरोना माने गोदोनिफ्रायनो दङ जों गामिया थेवब्लाबो बेबायदि हाफ्रानो गुवार गुवार दं आरोना बयहाबो ओमफ्राय रायजोनि हाफ्राबो गुवार गुवार दं ओमफ्राय बेनि थाखायनो माने हा खालिया बांसिन नालाय ओमफ्रायनो हाग्राबारि नुयो आरो हाग्रा रज'लाबायना थानाय सोरबा औवा गायनाय सोरबा गय गायनाय माने न'फ्रानो गोजानजों मोनसे मोनसे दं आरोना जायगा जायगा ओमफ्राय दा बेफोरबायदि जायगाफ्राव सोरबा फैयोब्लाना माने माथो एथ' हाग्राबारि नोंसिनि गामियालाय सानगोन आरो खिन्थु साइड लायै साइड हाग्राबारि साइड लायै साइड मोजां आरोना ओमफ्राय मारैबा बेफोरबायदि जायगाफ्रा नेचारेलबो होननानै सानना लानो हायो रायजोफोर खुवायानो खुवा दिनै वाव जेबो नुहुरखाया माथो बे जाबाय नोलबारि गामि रायजोफोर मारैबा साननानै नायोब्ला आं बिराद रिजार्भआवसो दंफैयो आरोना जेनेबा अबेबा हादानफोरावसो दंफैयो बायदि मोनो आरोना माने जों सिगांनिफ्रायनो थाबोबाय नालाय जेबो मोनला आरो बेफोरबायदि जायगाखौ ओमफ्राय खायफाया गोदान फैयोब्ला माने हादानफोर बायदि मोनफैलाबायनो हागौ आरो खन्द' खन्द' बेफोरबायदि जायगायाव थायोबा फिल्ड साइड रायजोफोर प्लेग्राउन्डआव नै जेबो नुवा सोरबा सोरबा ओंखारबाबो नुनाय नङा बे जायगायाव माने खुवा बुस्थुफ्रा बेबायदि लांदां जायगायाव बांसिन साथिसारो आरोना नुसिना माने जेबो नुहुरा नालाय बांसिन दं बायदि मोनो खिन्थु एखेसो आरो ओरैबो मा खुवा दं बेजोंबो बिदिनो खुवा दं नाथाय जेबो बुस्थु गैयिनि थाखाय बिराद खुवा दं बायदि नुयो आरो बे जाहैबाय फिल्ड साइड जोंनि गामिनि प्लेग्राउन्ड रायजोफोर थ' गाइस दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना दिनैनि भिडिअआ जेबो खास गैया माने ओरैनो जास्ट मर्निं वाक ओमफ्राय माने बे खुवा खुनायखौ नोंथांमोनजों रायलायनो थाखाय बानायनाय जादों आरो बाय बाय